लोगोफोर जों फैदों नै राजीव गान्धी जुलजिकेल पार्कआव आंनि बुरि नैबेलाय ओमफ्राय आंनि फिसाजो बिसा दा जुआव जों थांनानै माबा जुनादफोर नायनोसै आरो दाना बेलाय नैबेनो मेन गेटआ राजीव गान्धी जुलजिकेल पार्क होनो बेहाय मेन गेटआ ओमफ्राय नैबेहाय टिकेट लानांगौ नैबेनो टिकेट काउन्टारा बेनिफ्राय टिकेट लानानै ओरै थांदो नैबेजों हाबैदो आरो ओमफ्राय नैबेजों मिथिबाय बेलाय हेल' लोगोफोर नै आंनि नै लोगोफोर जों दा पुनानि जुआव फैदों राजीव गान्धी जुआव राजीव गान्धी जुलजिकेलाव फैदों जों दा पुनानि बे सिटिनि गेजेरावनो दंथारो दिनै रबिबारखाय जों एसे सुटि मोननायखाय बेरायनो फैदों दा नोंसोरबो नायलांबाय थादो लोगोफोर नैबे स्टाचुखौ नाय माबायदि बेयाव गासिबो जुनादनि माबानानै दंजोबो आरो सोरगिदिं बेयाव बे सिङाव दङ बाहाय मैदेरफोर थागोन सिंह लख्रा मोसाफोर थागोन बेखौ नोंसोरमोननो देखायलांसै आं दा नायलांबाय थादो ओमफ्राय माखासे जिबौफोरबो बिराद बांसिन नुनो मोनो होननाय खोनादों बेवहाय दा नायलांबाय थाबानो नुनांसिगोन नोंसोरबो नै जुनादफोर नायग्राया फार्स्टआव नैबा जिबौखौ नायगोन जों नै जिबौ माबाया जिबौफ्रा ज' ज' जाजाय दंजोबो बेसाराफ्रा थांनो जायगा गैया बेयावनो थाबाय थानांगौ नै सिङावबो दङ बिरादनो नायदो दिसा दिसा आंना फिसाजोआ नायनो थोथाराखैनो नायगासिनो दङ नायहरदो जिबौफोरखौ नायहरदो नैबे जिबौ फिथिगम नैबेनि जिबौ फिथिगम नैबे ना बेलाय उन्दुनानै दं आराम बेसारफ्रा उदैयानो बुङा खोमालै एकदम रानख्रेब रानख्रेब थालाबायथारो अनेक मा खालामनो उफाय गैया बिदिनो थाबाय थायो बिसोरनो ओमफ्राय नै बेहाय गोदान दैयावबो थायो खोमा दैयाव खारगासिनो मा जिबौ होनोथाय नामखौथ' मोनथिया बेयावबो दङ मासे बैलाय गुस्लायबावबाय आरो देरलांबाय थागोन बिदिनो नै खारलांगासिनो दैयाव खारबाय थानायखाय साफा नुथारदों एकदम माथामल' दंमोन बाहाय नै बेयो जाहैबाय फिसा फिसासो बाहाय नैबे बेलाय मा लिरदों आरो ग्रिय'जेना एस'सिएसन नैबेलाय फिसा फिसा बिगुर गुनानै गुस्लायबाय आरो देरसिगोन आरो ओमफ्राय नै सिगाङावनो थानानै बिगुर गुस्लायहोजोब्बाय देरसिन ट्रिकेटनो नामा जिबौनि नामा नैबे फिसाया होलाय नैबेहायलाय मा दं नैबेहायलाय मा दंब्रा बहा बोरो आयु नै नामा बेना जाबाय बेम्बु पिट फाइबार उन्दुनानैल' थायो बेसाराफोर मा खालामनो बायनाय दाना ओंखारनो मोना मानो मोना बेयावनो थाबाय थानांगौ जायो नै जिबौनि खुगा आर्टिफिसियेल बानायनानै दोननाय रियेल बायदि नुखायो नायदो नों
ओरै आवगायथिंबो दं नोंसोरनो देखायसा नैबे सिलौरा मा होनो बेखौबा ग्रीन एगावन होनो माबा ग्रीन एगावना नायहरदो बे सालाया ओइ नुबाय ग्रीन एगावना होनो मा होनोथाय जोंनि भाषायावबा नोंथांमोना मोनथिबा लिरनानै खोन्थाहरबानो जाबाय ग्रीन एगावना अरे बाबा नायहरदो नायहर मा देख खारखोदों साला मानै दंगोन ना माथाम दं बाहाय माथाम दं ज' ज' खनसेनो बोरै हमथानानै थायोब्रा सिलायाव गालावबाय उदैयाव जेबो गैयाबा बोरै हमथानानै थायो नायलाय माबायदि आसरित नैबेलाय बे अजगर जिबौ एसे जुम खालामनानै देखायनो सबसे गिदिरसिन जिबौआ बेनो खोमा बेहाय अजगर जिबौ खर'आ नैबेनो बेलाय नायदो ओंखाराबो साला दा नैबे जों ओरै फैनायाव बे जिबौनि सेक्सन आरो बा जिबौ थायो बिरादनो जिबौ ओमफ्राय खासेव दैयाव थाग्रा बांसिन माबा ओमफ्राय नै बाहाय खासेवबो नुगोन नों नाय नैबेलाय खासेवा बेलाय खासेवनि दङ बाहायबो बुरजायैनो दङ नोरैजायबो दं गिदिर गिदिर बेलाय नै सान्दुं सायदोंलै गोजौजों सान्दुं नायहरगासिनो दं आइया आथिंखौ गोलाव खालामनानै रिलेक्स मानै दं मानै नैबे मासे बे सिङावसो ओमफ्राय नैबेहा बायहेरायाव सान्दुं सायगासिनो दं नायदो नुबाय अभी आपको दिखाने वाला क्रोकोडाइल ठीक है ना क्रोकोडाइल नायनोसै नों ना नायगोन गिबालाय गिनाङा दे ब्रा दे ए नायदो क्रोकोडाइल नैबे जाहैबाय क्रोकोडाइला माबायदि बे गोलेरा माने खुगा गोलाव जात एकदम खुगाया नायदो नै खुगाया नै एकदम हाथाया नायदो खरा हाथायफोर बायदि दंफां हाखाव जालायगोन खोमा नै दंफां हाखाव जागोन मामि नायनाय मामि दहाय माबायदि मोनखो गियाखै नों मानै दं बाहाय ना र' माबाजों औ बिसोर दैयावसो थाखायोना नोंखौ बिराद नायबायलै मा नै मानैल' दं बाहाय गिदिर गिदिरथार दे फिसा नङा खिन्थु खाथियाव खोन्थाथार नोंसिनो गिदिरथार बेबो बै खुगा गुवारफोर बायदिया एखे बेबायदिनो खालि खुगायाल' बेना फिसा बै बेना गिदिरसिन जायो आरो फिसाखौ गसंनानै नुहुरैनो माबायदि नाबथानानैसो देखायनांदों नायलाय नै बे बिराद गिदिर गोलेरा नैबेलाय गिदिरथार नै बेहा खुगा गुवार जादा नायदो नै खुगा गुवार जाद बियो मासेल' दं बेहाय बेहा बिराद ज' ज' नायगासिनो दं मा नुहुरदोंथाय गोजौआव
खाथियाव थांनानै नायनोसै जों र'। बिराद इम्पर्टेन्ट जानवर दंथार नामा बेहाय जुनार। अह' बाससो दं माबा मा होनो बिदिखौ गिद्दारा सिगुन होनोना जों बैलाय सिगुन बालचार नैबेलाय सिगुन गोदो जोंनावसो दुब्लियाव मोसौफोर थैबा जाहोयोमोनसो नैबेलाय सिगुन दावरायबो दं नै दावरायालाय जों थाग्रायावबो मेरला दङ दा सिगुनल' दं नै बेहाय दा नै मुफुरा नायहरदों मोजाङै माबा माबि जागासिनो हा बुरनानै बेबायदि नायबा जार्मान सेपार्ड सैमाफोर बायदि नुयोना नायदो नै खाथिथाराव नायथारदो एकदम मानै दङ मासे नै मासेबाव प्राणी संग्रहालय बेरायलाबायनो जायगा दङ बिस्रा मोजाङै बेरायनानै माबानोबो हायो आरो मा बुरनानै जागासिनो दं बिसोर हा सिंनि माबा माबि बुस्थु जायो खोमा गेलारिया मा मोनजादों बेबा हा सिङाव नायलाय हा बुरनानै मा जादों उरि एम्फौ एनला जायो खोमा मा जादोंथाय मामि लेवपार्ड मानै दं बाहाय बैलाय मासेया बिसिनि आखलफ्रा मावजिजों एखेजोबना गासिबो मावजिया जेरै खुखयो बेबायदिनो खुखलाबायो बिसोरबो नैबे मासेया खिथुन दिनै उन्दिगोन बैयो जमफ्लालायबावदो मैफोरखौ माबायदि हमोना बिसोर देन्जारसोखा खेलायदो सालाफ्रा सेम मावजि बायदिखा बिसोर नै लख्राखौ नायदोलाय बेंगल टाइगार दे हा बेंगल टाइगारा नायदो देखा ना मामी देखा नुबाय ना
मानसिफोरखौ देखायनो खाथियाव फैसिगोनलाय नै मानसिफोर नायग्राफ्रा बेसेबां बुरजा नायदो बेसेबां मानसिफोर नायदों ज' ज' खारलानानै नायजोबो नै ओरैबायदि खाथारनाक सेलेब्रिटि मासेल' खोमा बाहाय मानैथाय दा बेयाव नुनो हागोन सानसेयावनो बेसेबां लाख लाख मानसिफोर फैयो सासे मानसि 40 थाखा लायोबा बाहाय बेसेबां मानसिफोर फैयो हिसाबानो गैया थारमाने उमिद खालामगोन फैबाय थानाय समाव जोंनि जायगायावबो बेबायदिनो जागोन होननानै जाहाथे गभर्नमेन्टआ जोंनो माने बेफोरनि फैसा खामायनायजों माखासे फेसिलिटिस आरोबाव होबावनो हागोन जाहाथे जेसेबां आवगायाव थांबाय थागोन एसेबां माने मानसिखौ नुगोन आरो भिरनो बिराद गिदिर शहरजों जाबजों बाहाय मानसिफ्रा माखासे टाइम पास खालामनोबा एसे आराम खालामनोबो फैयो बाहाय माने एरिया बिराद गिदिर ओमफ्राय बांद्राय दावराव दावसि गैया बेयाव बेखायनो बेयाव फैयोबो नायदो नोंसोर बेसेबां फैगासिनो दं दा नैबेहाय मानसिफ्रा जाय लाइन जादोंना बेहाय टिकेट दाननांगौ आरो ओमफ्राय बे टिकेट दानखांबाथाय नैबेजों बे गारिजों थांनो हागोन नों एसे गोलाव जायो ओमफ्राय ओंखायनो थाबायनो हायैफ्रा बेहाय गारियाव गाखोनानै बेरायहैनो हायो ओमफ्राय बेहाय टिकेटआ हाबनाय समाव माबा 40 थाखा लादों पार हेड 3 बोसोरनि देरसिनबानो गथ'फोरनोबो टिकेट लानांगौ जायो बाहाय दा जों बिमा बिफा आरो फिसाजो साथामजों फैदोंमोन 120 थाखा लाबाय नैबेलाय बेहाय गाखोनानै लांनानै देखायहैगोनल' आरो बिसोर ओमफ्राय फैफिनबाय लोगोफोर मामि फैदा जोङो मा नुखो मा जिबौ नुबाय लख्रा ओमफ्राय मुफुर ओमफ्राय मोख्राबो नुबाय दावरायबो नुबाय गासिबो नुजोब्बायना लोगोफोर जों दा नायखांबाय जुखौ बांद्राय गोलाव थाबायलांनो हायाखिसै फिसाजोआ दै गांबायनो एसे उखैबायबो नामा नै सेहेराया एकदम उन्दुनो ओंखारनाय जाथारबाय लाजिदों मामि हो दा थांफिनसिगोन जोङो दा नोंसोर नायनानै माबायदि मोनखो हा मामि मानसिफ्रा नायनानै माबायदि मोनखो बेबा ना लोगोफोर जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला फल' खालामबानो जाबाय एसे साबस्क्राइब खालामनानै होदो जाहाथे नोंसोरनो पुनेयाव थानाय समाव जेसेबां मोजां मोजां जायगा बेफोरखौ आं नोंसोरनो खिन्थाहरनो हायो जेरावखि थाङा दा दिनै जों बेरायनो फैदोंमोन सानडे रबिबार सुटिखाय दा बेयावनो दोनथ'नोसै जों भिडिअखौ अके दोनथ'बाय